मनरन्जन ब्रह्मखौ हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाय समाव कौटि रां जाख्ल'नायनि फोरमान मोननायनि उनाव इउपिपिएल हान्जाया बिबाननिफ्राय एक्सपेल खालामबाय। तामुलपुर नाग्रिजुलि कस्तुरबा बालिका बिद्यालयाव रामदेबनि लादु जानानै फोरोंगिरिजों सा 15 फरायसाफोरा बेरामाव गोग्लैदों। कक्लाबारि ब्लक बिसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिरबल बसुमतारिया इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। सिएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों दि देग्लायबो ओइचएस फाइनाल रिजाल्टआव फार्स्ट डिभिजन पास खालामगिरि फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटार रानना होगोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जों हाग्रामा महिलारिखौ बासायना लाखिदोंमोन। नाथाय बे खेबाव जों प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ नागारनाय नंला, रनजित बसुमतारिया बुंदों। एसएससिनि फिजिकेल टेस्ट होनो थांनाय नंखाय गुबुननि आनजाद होनायफ्रा हमजादों। बिजाथिफ्रा जेब्ला बाय'मेट्रिक खालामनाय जादोंमोन अब्ला गोरोबियाव हमजादों। दासिम खमैबो 30 जनसो बर' आनजाद होगिरिफ्रा हमजाबाय। हमजानाय गासै सुबुंफोरा बर' सुबुं होनना सुलुङाव फोरमायदों। मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारिया इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै मरेल सापर्ट होफैबाय। दासिमनि रादाबाव एसेनोसै। थेंक इउ।